आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबादि जानो हानाय नङामोन। गोजोनथाव फोसावथाय आमथिका ई-रिक्शा एस'सिएशननि बानजायनायाव यआरन सावथुन दिन्थिफुंनो लाहार फाहार। चिरां जिल्ला आमथिका ओनसोलनि हारिमु एबा सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। थारैनो बर'नि गिबिसिन यआरन सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। फैगौ बोहैथि दाननि रबिबार बाराय 17 दिसेम्बर खालारखालि आमथिका पुर्णिमा गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनो लाहार फाहार जादों यआरन सावथुनखौ। बिनिखायनो दिन्थिफुं आफादा बै सानखालि ओनसोलनि रायजो राजाखौ लोब लोब फैनानै सावथुनखौ नायफैनो दुंब्रुदै खावलायहरदों। सिजन टिकेटबो लाग्रोनो हागोन। जानबुं नं 9954459987 एबा 8638032825 एबा 8638648539। मानि सिमां? गावबा गावनि। थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन। उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि। जोङो आमथेखा बाजार गथ' ई-रिक्शा एस'सिएशना मोनसे रायजोफोरनो मिथिहोनो थाखाय बर'नि गोजामसिन सावथुन यआरन बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय नोंथांनि चेनेलखौ बहाय लेंहरनाय जादों। दा बेखौ जोङो दिनै जोंनि अलनि सिमा ओनसोलनि सिङाव थानाय आमथेखा बाजारजों नांथाबनानै थानाय एबा साखाथियाव थानाय नैबे पुर्णिमा फोथारावनो जोङो फैगौ 17 थारिखआव आखायाव लानाय जादों। दा बेजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम फोसावहरनाया बेनो जाहैबाय माने बे फिल्मा जाहैबाय गोदो 1986 मायथाइयावनो दिहुनजानाय, बेसेबांबा गोबाव गोदोसोनानै थाबायमोन। दा बे फिल्मखौ जोंनि बर' हारिनि संसार जानायजों गोरोबनानै थानाय मोनफ्रोमबो आयदायावनो गोरोबनायलाय बेखौ साफ्रोम रायजो राजाफ्रानो माने नायनो होननानै लाबोयोबानो जोंबो नायगोन होननानै मिजिंथिबाय थानायलाय जोङो बेखौ गिबि श' हिसाबै सिजन टिकेट बानायनाय जादों। दा फानगासिनो दङ जोङो। बे टिकेटनि बेसेनखौ जोङो माने बारा खालामनाय जायाखै। बयनिबो सुजुग सुबिदानि थाखाय मात्र 150 रांल' एबा 150 थाखाल' बानायनाय जादों। लोगोसे रायजो राजाफोरनि पाब्लिकफोरनि थाखाय जोङो 130 थाखायाव हगारनाय जादों। बेखौ जाय बिथांमोनहा माने बे 150 थाखा सिजन टिकेटखौ लागोन बिथांमोनहा सिगांनि सारियाव सियाराव आलो गोजोनै जिरायनानै गोसो खुसियै नायनो हागोन। जायफ्रा 130 थाखाखौ दानगोन बिसोरो उननि सिटआवसो लास्ट सिटआवसो जिरायनो मोननाय जागोन। बेखौ आङो साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम जोंनि कमिटिनि जानानै फोसावहरनाय जाबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 17 थारिख रबिबार बारायाव दिन्थिनो थि खालामनाय जाबाय। दा बेवहाय जोंनि बे निसिमा ओनसोलनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बै दिनखालि गासैबो माने लैहोर फैनानै गोसो खुसियै नायफैनो हागोन। जोङो बेवहाय दिन्थिनो थाखाय टाइमखौ गिबि दिन्थिनाय हिसाबै बेलासिनि 5टानिफ्रायनो जों जागायगोन फार्स्ट श' हिसाबै। ओमफ्राय नैथि सेकेन्ड श'खौ जोङो 8 रिंगानिफ्राय खालामनो सानदों। दा बेनि थाखायनो आङो साफ्रोम जोंनि बे ओनसोलनि आमथेखा, खैलामैला, फाथाबारि, ओरै मिलन बाजार, बागमारा, मालिबिथा, बिथिनि आनन्द गासैबो रायजो राजाफोरखौ बै दिनखालि
लैहोर लैहोर गोसो खुसि फैनानै जाहाथे नायफैलायनो हायो बा नायफैलायगोन बेखौ मिजिंथिनानै आङो आंनि बुंनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दा बियो बर'नि गोजामसिन फिल्म। बेवहाय बर'नि माखासे ससियेल कालचारफोरखौहाय मोनथिनो हागोन बा सोलोंनो हागोन। दा गोबां जोंनि माखासे कालचारफोरखौ जोंनि बर' हारिया दा माखासे बावलांबाय। बे फिल्मनि दारै, बे आलायारन फिल्मनि दारै बेवहाय थालांनाय माखासे जे बर'नि कालचार, माखासे मावनो गोनां, सोलोंनो गोनांखौ सोलोंनो हागोन। बेखायनो साफ्रोमबो जोंनि बे निसिमा हालामनि बा निसिमानि बाहेरनि साफ्रोमखौबो जे नैबे जोंनि जानो गोनां 17 तारिख 12/2023 जानो गोनां जे आलायारन फिल्म बर'नि ससियेल, बेखौहाय नायनो थाखाय साफ्रोमखौबो खावलायदों। जाहाथे जोंनि बे आलायारन फिल्मा जाहाथे मोजाङै मोजां दावगालाङो। बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन। गोदो दहायनो बुंलांदों बेसेबां 1986 मायथाइयावनो बियो जोंनि सोरजिजानाय मोनसे बर'नि ससियेल फिल्म। दा बियो गोबाव सम गोदोनानै थाबायमोन। दा बेखौहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि CM बिथाङा दिनै बेखौ मोजाङै फोथांफिननो थाखाय गोजान जायगानिफ्राय बुरखांनानै लाबोबाय। दा बेखौनो खावलायदों आं साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ जे बे फिल्मा मोजाङै गोजोर हिसाबै थांनानै थायो। बेखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनांगौ होननानै आं रायजो राजानिसिम मेसेज होनाय जाबाय।